BJP agak kita mana final khabar ko bayam sogo BJP agak kita mana final khabar ko bayam sogo BJP agak kita mana final khabar ko bayam sogo Tubat gradong Tubat gradong kita mau thalong kita mau thalong Tubat ki जों दिनै कास' बाजाराव जों फायखा दिनै जोंनि खायसेया बाजार सबांखा बाजार सभा बिसिंथै जोंनि कास' बाजाराव 3 परिबार BJP याकरै जोंनि तिप्रा मथा बानारमखा 3 परिबारनि टोटेल 9 भोटार जों जागायाव मानजाक फायखा जोंनि लकेल जोंनि लिडार जोंनि बरम गोनां एक्स कैंडिडेट ताबुनि जुनाल चेयरमैन चिनी आसिराम रियांग बरम गनां ते चिनी बरम गनां कली मोहन जमातिया ते बरम गनां कली कुमार जमातिया ते चिनी YTF नि प्रेसिडेंट बरम गनां चिनी तपन बाबू ते चिनी YTF नि वाइस प्रेसिडेंट चिनी रिंजय जमातिया ते चिनी बुरी बदल चिनी तंगो बुमा बदल बतंगो ते जागायाव जोंनो लगिर फायनाय जोंनि प्रशासनिक भाबे जोंनि बीरगन्जनि उसि बर फायजाक बरबो जोंनो नायफैखा जागायाव नायदि दाखुग्रक बुखुग्रक जोंनि जारा CPM खायनाय ते BJP खायनाय IPP खायनाय रक अमनो जोंनि टाइम जों महाराजानो लगिर थाय तामाने हिनि लगिर थाय इंगांगे बय गोबांमा सायमानो बर कोनो दिनो फाना तकवागनि बागै बर बुबागरानो हामजागै तिप्रा मथा जयनिं रिया बर फायो चिनि हानो बादा बानसि रिमानो हिनै अमते हायकेनो चिनि सारा त्रिपुरानि चिनि ताखुक बुखुग्रक 19 दफानि चिनि तिप्रा सरक नरक बुसिदि नरक ताबुकबो जरा तंखु 2026 जों सायमानो सरकार चिनि तिप्रा मथानो फायनाय ते जों 28 तासिं चिनि YTF नि चिनि प्रेसिडेंट बरम गोनां तपन बाबू सायथांगा जों चिनि तिप्रा सानि तिप्रा सनानो जों चीफ मिनिस्टार बुबाग्रानि बिसिंथै आयाखेबा जों ताबुक ओपेन सायमायाखौ जे जों बुबाग्रानो रुनाय हिनै किन्तु जों बसकांगो 28 चिनिनो सरकार फायनाय अमो जों कन्फर्म जों सायमानो हायनि बागै जत चिनि तिप्रा सरक नरक लगिरदि BJP बाय ता थकक जाक्सिदि BJP नि तलाव नरक ता तंबायदि बरक बुसि तै हायकेनो चिनि तिप्रा सरक बुसिदि हाँ चिनि तिप्रा मथा जों बुबाग्रानि वारियर्स रक नरक न रां फैसा रैमाया फानो जों जत मिलै चिनि मानथाय न जों तुबुनानि बागै जों चेष्टा खायनानि नांनाय नरक बाहायनो अरतिनि जयनिं रेखा बुबाग्रानि बागै निनि फायदानि बागै नों टावान सुदि नेक्स्ट जेनारेशन निनि बुसा बुतै बुसुक दिनै बागैनो नरकबो वान सुगैनो अर फायखा जों बेलायनो खाकसंमा आं तिनि तैयारि माइरांनि जोंनि लिडार रंनो बां हामबायरो जत लुको चिनि तिप्रा सरनो बां हामबायरो असनो सायां करना